नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फरायनो बावनाय थाबाय फिसा जादोंमोन सरि स' बयनिसिमबो हेपि मागो दमासि ओमफ्राय दिनैहाय मागोनि थाखाय नोंथांमोना सोर मा जाखो आरो ना गिदिर बुथारनानै जादों ना जायाखै बेखौ कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरनो दाबाव ओमफ्राय दिनैहाय आं नोंथांमोनजों जोंहा दिनै मागोआवहाय मा संनानै जानो नागिरदों आरो माबायदि सोर दङ मा दङ गासैखौबो शेयार खालामजोबगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थानो ना मा होनो स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' गाइस दायो जोङो नै रौतायावहाय बाजार खालामनो फैदों आरोना रौतायावहाय दैलि मार्केटावहाय ना लांनोसै मागोनि नामावहाय ओमफ्राय दाउ खासिखौथ' दाउला खासिखौथ' न'निखौनो बुथारगोननो ओमफ्राय नाखौ बेनिफ्राय लांसै आरोना बोरैबा देबाय थादों हनै आनैया गामियावहा देफायदो नोंखौ जि गुफुर नुदों आने जा बिमाखौ गोसो नै देखांबाय फिथाया वा एसे गिदिर थिखोबाव आरोबाव थिखोबाव हाला नै जाहा थासोमलि रुदोंमोन जाहा बिमाया गायदोंमोन आरोना नैबेयावहाय देखायदों मबेयाव दोङो माहा गिदिरथार ना मा थांनाय सना बिदा फंबायबो बा मा थांनाय बा बिदाथ' बाम जालायलायदो गोलैबायमोनलाय साला बदमास तु सना तु जा लोखि सना आयै देनां देरबा नायदो नोंसोरो भिडिअफोरखौ गारिखौ दै नांथा होदो देख्लाया जा आयु बे काका जाना थाबाय नुदोना गारिया दै देग्लाया खोख्लैदो बावगारबाय जोंहानिया माबाया मा होनो बेलागुरा मालायफोरनि बेलागुरा मा मिथिया जोंहानि बेलागुरा हनै जिसो लामनानै दोनो बोरैबा पायखानाखौसो नै गाइस मालायनि बेलागुरा मा जोंहानिया नै जिसो लामनानै दोनो नै सिङावहाय बोरैबा नै गाइस नै मार गोथाव जाखादो बानलुखौबो सावदो सामब्राम गुफुरखौबो सावदो ओमफ्राय बाथोन देदो नालेंखर लेमसोबाय हनै बिसोरो आनैया लेमथाराखै जोंहा नानिया नाय आरो अर सायबाय थादो हनै gua tuh gua jangan. Jangan musim gua jangan. Yus gua jangan tuh. Gua jangan musim. Ikut dia kemain bro. Besok gelum lagi tuh. Gua dan bayi guna bayi si kumpul ke. Guys, jadi ini bisa kan? Bisa
बेसेबां केजिमोन 3.5 केजि नै मागोनि बेदोंनो समान नाया ओइ नायलाय मैना नांजोब्बाय नो फै नों हमदो नो ओइथिं देखायहरदो ओमफ्राय थिखांनानै थिखो नै जोंहा इखो जानो नागिरदों मागोनि देट थिखाबाव गोलोद हां स' गाइस नै बेयावहाय मानि थाखाय दै गुदुं फुदुंदो दाउ बुथारगोन जोंहा बेनि थाखायनो दैखौ फुदुंखाबाय आरोना ओमफ्राय बेलागुर जोंनि पिकनिक जागोन नालाय जोंहा बेनि थाखायनो बे बेलागुर खाथियावनो बानायबाय आरो नै नै बाजैया जोंहा नालेंखर माबागासिनो नालेंखर रुंख'गासिनो वाह कहाँ जाएगा बाबाखौ गुफुरफुर नुदो दिनैसो बाबायाबो बाङाय बोरायबायलै न' बाङाय मोदोम जाबावदो ना बाबाया खिन्थु बहुत मोजाङाव फैबाय दे बेमार सेमार गैलाना दा आराम जाबाय खिन्थु खालि दारिखौ बाङाय गोसोम खालामनांगौ होमबानो बरिया जाबाय मा थांनो नागिरदो गस्लाया समायसोदो बाबा मा सुनाय मोजां नुमारसोदो पार्पल कालारखौ बिदा मोजां नुमारदो मालाबा इखौ मोजां जादों खिन्थु समायसोदो नोंदो मा खालामदो आखायावनो बे जाबाय सिमेन्ट सापरिनि स्टाइल सबाय बियार बथलदोसो सबाय बियार बथलदोसो सबाय जानांगौ जाथारा जायो मा गुफुरनाय नोंखौलाय सिमेन्ट सापरिनि बाङाय माबाखौ नाना नायनोसै आरोना मालाय मावखांनानै सिमेन्ट सापरिनि मायो बियार बथलजों सिलाबथा खर'निफ्राय खानायदोंसो मोनजागोनलै खानायखौ खाना लानो गाइस नङाबा खानायदों मोनजाबा आंहा दाय जागोन ना खर'निफ्राय आंबो रोंदोंबाथ' जोंनि बुस्थु गैयाथ' जायाखै होमबा माथो जागोन बेखौ इखो ना रौ ना ओमफ्राय आरो सितल नाबो जागोन इखो आयु देनां फिसाफोरखौ फोरोंनांगोन नामा नानि सोलोंना लानोबाला सबाय उननायखौ एकबारावनो जाखायो मागोनि मा खामानि थिनदों हे फोरोङा नों आं थुदना गावहासो रोङोलायनो नै जोंहा सबाया गोदौबायानो बरियासे ग्लब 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 ना ओमफ्राय मानो गोसोम सोम जादो बिदिनो जाखागोन खारै होबायना जों संना जानायासो आच्छा नों बायाबा थालिर फिथाइसो लाना फैनो आं जानो नों माबा मोनसे मोनसे थिनबाय थायो आंखौ जनाय नुबा आं मार बायोलै बिदिबा मोनसे मोनसे थिनबाय थायो माबा नोङो आंनो गामसाखौ लाना फैदो इरे आरो मोनसे थिनलायबाय आं बासोलै नाखौ जे जों रौतायाव जे बायदोंमोन बेखौ बेयावहाय मानै बायखादो आरोना बेबायदि गोदो ओमफ्राय बेखौ गोदाना लाबोखादो ओमफ्राय उनावथ' आंथ' गोदानो माने होजानो बादोंमोन आरोना फट' उथिनो होननानै आरो बेखौ मोनसे बायलायबाय
Này à, đôi bay này á. Đôi bay này này á. 우리가부터 내가 네 그거 좀 실래 우리 나이 그래 봐 망아이 루가네 바라 너무 그래 가봐 너는 반루 송그러야 아유 말하자 너무 감사합니다. Lòng sinh căn mà mới xa bơ lạ ở thắt thân người nhé. Lên rồi. 캡치는 보여봐. 캡치는 이까마로. này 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 thì đầu video 이사이 벤나 이사이 레라브라 막 오사이 가시는 애 저거 바이네 덱담 가시네요 ơi 덱담 가시네 bèn mà ra được thấy đang mà gửi bay thật mày đi lưng bờ gửi bay thật này mày chơi
So guys, ang dai dugi khulumbai mo ko si pura ka na yung madindi. Cái đây ra thì là con sao xí cái đất đó. Chính này khulum mình đi hơi. 네 서울도 디슬레. 미양 넣었어. Hay đẹp này đấy nhỉ? 시합 나서 무슨 나라 무슨 서울한 건. Sinh cái màn sầu nè. 신들 푸브라 마신들 용 서울. 나라 그 무슨. 이치바이. 무슨 칼람? 네 무슨 좀 브라. Người cũng không ra phura bơ. Sao vậy? Sao vậy? Iman phura nung à? Khăn lăng. Mà nâng khăn lăng lên nâng. Lùa sao gần nở sau nữa ta phải. Ê, nào không, đâu một thùng ruột xíu. Quy nữ dùng này cứ tăng lại baby. À đây rồi. Bây giờ chúng ta không nói Fighting! Wow. Woohoo. Jai Magani nama. Bom belagur. Wah, buri ba khap se bole. Yo. Ora. Ayo, ora. Oi, dong ba nung san na nai tek la. Oi, no geder kham nain pe buri ukhar bugan. An ro hanai no ale. So guys, nah di खांनानै दायो जोङो मन्दिर थांगोन आरो ना ओमफ्राय नै फिथा सावखांबाय मामाया आं सावाखै देग्लाय मोनसेबो फिथा सावाखै मानो होनोबा जोंहा बिमायानो सावजोबदो आरो लोगोसे जोंहा बाजैयाबो सावदो आरोना बेखौलाय आसै बेखौलाय फै फुजियो आं नोंखौ फिथाजों आं जागौन फुजिथाबो जोंना मन्दिराव थांगोन ना दा फैनानै जागोन आरो ना बेखौहाय So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye